खुलुमबाय गिबियावनो बड' जबनि चेनेल नायगिर नोंथांमोनखौ चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय जोंहा साख्रि ओंखारना फैलायदों दे एयारपर्ट्स अथरिटि अफ इन्डिया बिनिफ्राय नोंथांमोना गासैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय आं साख्रिनि बागै बे भिडिअनि फुरा डिटेल्सै खोन्थाहरगोन जेरै नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन जोंहा सेलेक्शन प्रसेसआ माबायदि जागोन आरो बेजों लोगोसेनो जोंहा सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन बेखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन दा बेनिखायनो भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ मोननो हागोन जोंहा बेहाय माखासे साख्रिनि नामनि थाखाय जोंहा बेलेग फरायनायफोरखौ बिदों बेफोरखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों गिबियावनो जोंहा गिबि साख्रिनि नामा मा होनो जुनियर एसिस्टेन्ट अफिस बिनि थाखाय जोंहा टटेल साख्रिनि भेकेन्सिया बेसेबां दङनो 9था दङ बिनिफ्राय जोंहा सेकेन्ड साख्रिनि भेकेन्सिनि नामा मानो सिनियर एसिस्टेन्ट एकाउन्ट्स बिनि थाखायबो जोंहा 9था भेकेन्सि दङ जुनियर एक्जिकिउटिभ कमन केडार बिनि थाखाय जोंहा 237था टटेल साख्रिनि भेकेन्सि दङ जुनियर एक्जिकिउटिभ फाइनान्स बिनि थाखाय जोंहा 66था भेकेन्सि दङ जुनियर एक्जिकिउटिभ फायार सार्भिस बिनि थाखाय जोंहा 7थाम भेकेन्सि दङ जुनियर एक्जिकिउटिभ ल बिनि थाखाय जोंहा गासै 18था साख्रिनि भेकेन्सि दङ दा बेफोर भेकेन्सिखौ जोंहा केटेगरि वाइसआवबो राननानै होदों माने रिजार्भ केटेगरियावबो दङ जोंहा भेकेन्सिया बेखौबो नोंथांमोना फरायनानै नायफैनो हागोन दा बेहाय माखासे PWBD केन्डिडेट्स नोंथांमोन दङबा नोंथांमोना बेखौ एसे फरायनानै नायफैनो हागोन दे दानिया फैदो जोंहा फरायनायफ्रा बेसेबां नांगोन बेफोर साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेखौ खोन्थाहरनो सानदों आङो नोंथांमोना नायनो हागोन जुनियर एसिस्टेन्ट अफिस बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसन पास जाबानो जागोन ना बेहाय नोंथांमोना एक्सपिरियेन्स बेफोरबायदि जेबो नाङा जायखिजाया नोंथांमोना एनि स्ट्रिम आरो जायखिजाया ग्रेजुएसन पास जाबायबा एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय दंमोन जोंहा सेकेन्ड नाम्बाराव साख्रिनि भेकेन्सिया सिनियर एसिस्टेन्ट एकाउन्ट्स बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुएसन प्रिफारेबलि बिकम जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जानाय गासिबो एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जायफोर बिकम ग्रेजुएसन जानाय नोंथांमोना प्रिफारेन्सखौ मोननो हागोन आरो बिनिफ्राय नाथायबा मोनसे खोथा बोसोरनैनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बेखौ बेहाय बिदों मायाव एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बेखौबो लिरनानै होदों नोंथांमोना बेखौ नायफैनो हागोन दे दानिया फैदो जोंहा थार्ड नाम्बाराव जोंहा मा साख्रिनि भेकेन्सिनि नाम दंमोन जुनियर एक्जिकिउटिभ कमन केडार बिनि थाखाय एनि ग्रेजुएसन बिदों दे जायखिजाया ग्रेजुएसनानो एप्लाइ खालामनो हागोन बेहाय पार्सेन्टेजनि जेबो खोथा गैया स्ट्रिमनि जेबो बेहाय खोथा गैया गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेहाय आरो जेबो एक्सपिरियेन्सबो नाङा दे दानिया फैदो जोंहा 4 नाम्बार साख्रिनि नामा मामोन जुनियर एक्जिकिउटिभ फाइनान्स दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया बिकम पास जानाय जानांगोन ना आरो बेजों लोगोसे ICWA नङाबा CA नङाबा MBA थानाय जानांगोन ना बेखौ बेहाय लिरनानै होदों दानिया फैदो जोंहा 5 नाम्बाराव मा साख्रिनि नामनि थाखाय फैदोंमोन जुनियर एक्जिकिउटिभ फायार सार्भिस बिनि थाखाय नोंथांमोना बेचलर डिग्रि थानांगोन ना इन्जिनियारिं नङाबा टेक्न'लजि इन फायार इन्जिनियारिं नङाबा मेकानिकेल इन्जिनियारिं नङाबा अट'मबाइल इन्जिनियारिंआव नोंथांमोननियाव बेचलर डिग्रि थानाय जानांगोन ना दानिया जोंहा जुनियर एक्जिकिउटिभ ल बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मा जानांगोन ना प्रफेसनेल डिग्रि थानाय जानांगोन दै ल'नि दा बेहाय नोंथांमोननिसिम बेहाय बुंदों आरो जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जाखांनायनि उनाव बोसोरथामनि रेगुलार कर्स लादोंबा ल'नि अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नङाबा जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव बोसोरबानि इन्टिग्रेटेड रेगुलार कर्स लादोंबा ल'नि अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों दा बेथ' जाहैबाय जोंहा फरायनायफोरनि बेलायाव दानिया फैदो जोंहा बैसोनि बेलायाव दा बैसोआ बेहाय जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय बैसोआ मेक्सिमाम माने 30 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन सिनियर एसिस्टेन्ट बिनि थाखायबो एखेयानो बेहाय 30 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन जुनियर एक्जिकिउटिभ बिथांमोना बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन ना 27 बोसोरसिमा बिनिफ्राय जोंहा माखासे एजनि रिलेक्सेसनबो होनानै होदों बोसोरबानि जोंहा एजनि रिलेक्सेसन होदों SC ST नोंथांमोननि थाखाय अब्ला नोंथांमोना बेहाय दाजाबना नायबानो जाबाय अफार एजनि बेहाय रिलेक्सेसनखौ होनानै दोनदों दै 5 इयार्सनि दाजाबना नायबानो जाबाय नोंथांमोना बिनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइआ 5 आगस्टनिफ्राय स्टार्ट जाबाय बिनिफ्राय अनलाइन एप्लाइआ जोंहा सेप्तेम्बरनि 4 थारिखआव जोबफैगोन बेखौ बेहाय लिरनानै होदों बिनिफ्राय अनलाइन एग्जामा माला जागोन बेखौ बिथांमोना गावसिनि AAI नि अफिसियेल वेबसाइटआव बिथांमोना होगोननो दानिया आं नोंथांमोना सेलारिखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना सेलारिखौ बेसेबां मोननो हागोन जुनियर एक्जिकिउटिभ बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 40,000 निफ्राय जागायजेननानै 1,40,000 सिम मोननो हागोन सिनियर एसिस्टेन्ट बिनि थाखाय नोंथांमोना 36,000 निफ्राय जागायजेननानै 1,10,000 नोंथांमोना मोननो हागोन सेलारिखौ बिनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट बिनि थाखाय 31,000 निफ्राय जागायजेननानै 92,000 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन बेहाय बुंदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना माखासे एलाउन्सफोरबो मोननो हागोन बेखौबो बेहाय लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैबानो जाबाय दा बेखिनियानोमोन नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा भिडिअ डिसक्रिपसनाव अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना मोननो हागोन दे एप्लाइ खालामहैबानो जाबाय सेलेक्शन प्रसेसनि बागैबो बेहाय माखासे डिटेल्सै होखादों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैनो हागोन जेरै जोंहा गिबियावनो मा जागोन अनलाइन एग्जामिनेसन जागोन बिनि उनाव जोंहा कम्पिउटार लिटारेसि टेस्टबो लानाय जागोन दा बे कम्पिउटार लिटारेसि टेस्टखौ बबे साख्रिनि थाखाय लानाय जागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों बेखौ नोंथांमोना फरायनानै नायफैबानो जाबाय दे
माखासे बेहाय कम्पिउटार लिटारेटि टेस्ट आरो बेजों लोगोसे फिजिकल मेजारमेन्ट एबा आरो एन्डुरेन्स टेस्ट बेफोरबायदि लानाय जागोन बेखौ बेहाय लिरनानै होदों दै बेखौ नोंथांमोना फरायना नायफैबानो जाबाय बेहाय आरो जेबो जेनेबा इन्टारभिउ आरो बेफोरबायदि जेबो जाया दै आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बे साख्रिनि बागै भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन एप्लाइनि लिंकखौ आरो बे एडभार्टाइजमेन्टनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव मोननो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामलायदो गोजोन्थों